सिबिनां रायजो राजा नोंथांमोना जानो गोनां बेंगल बर्डारनि खाथियाव थानाय संकस दैसा सेराव दिनै खेरायनाय जागोन आरो बेवहाय सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंनाय जादों। फेब्रुवारि 11, 12, 13, 14आव मोनसे बोरलि बाथौ गुदि धोरोमनि मेल लानाय जादों। बे मेल हाबाफारियाव नोंथांमोना फैनानै लोब लोब बाहागो लाफैनो हागोन। बावहाय बेंगल बर्डारनि खाथियाव थानाय संकस दैसायाव जागोन। बे संकस दैसायाव नोंथांमोना बोरलि बाथौ धोरोमनि गोबां खेराइ एग्जिबिशन आरो गोबां मेलेमजिबि बिथांमोनजों लोगो हमफैनो हागोन। 14 फेब्रुवारियाव जोंहा BTCनि गाहाय चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। नोंथांमोना फेब्रुवारिनि 11, 12, 13, 14आव नोंथांमोना 11आव बेखेवनाय नुहैनो हागोन आरो 12आव नोंथांमोना माखासे डेलिगेट मिटिं नुहैनो हागोन आरो 13आव नोंथांमोना खेरायनायखौ नुहैनो हागोन। 14आव नोंथांमोना गेवलां मेलाव बाहागो लाहैनो हागोन। नोंथांमोना जाय फैनो गोसो नैबे स्क्रिनाव होनाय नोंथांमोना हाबाफारि मेलनि टाइम मा जागोन बबे समाव जागोन बे हाबाफारि बिलाइयाव नोंथांमोना नायनानै फैनो हागोन बाहागो लानो हागोन। नोंथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफै आङो स्क्रिनाव होनानै होबाय नोंथांमोननो गाव गावनि आनसलिकआव जाहाथे नोंथांमोना बयबो गाव गावनि लिस्टखौ होनानै नोंथांमोना जोंनि जानो गोनां बोरलि बाथौ गुदि धोरोमाव नोंथांमोना बाहागो लाफैनो हागोन। बयखौबो खावलायहरनाय जाबाय नोंथांमोना लोब लोब बाहागो लाफै बयबो बोरलि धोरोम खौसे रौसे जै बाथौ बोरलिखौ जोंहा खौसे रौसे गुदि बाथौखौ गोजौ फारसे लांनायाव नोंथांमोना मदद होफैनो हागोन। बेवहाय जोंहा गिदिर गोलाव बिश्वजित दैमारि साराबो नुजाफैगोन। नोंथांमोना बेयाव बिसोरजों लोगो हमफैनो हागोन आरो गोबां आसामनि गिदिर सुबुंफोरा दिनै बाहागो लाफैगोन। दिनैसिमबो गुरै खावलायहरनाय रायजो राजा नोंथांमोना बेवहाय फैनानै संकस दैसायाव फैनानै लोब लोब बाहागो लाफैनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय जाबाय जाहाथे नोंथांमोना जोंनि बोरलि बाथौ गुदि बाथौखौ नोंथांमोना अनसायगोन। बेवहाय नोंथांमोना जेखि धोरोमानो जाया मानो बोरलि जा बिबार जा ब्रह्म जा ख्रिस्टान जा गार' जा उराव जा गासिबो नोंथांमोना बेवहाय फैनानै लोब लोब बाहागो लाफैनो हागोन नायफैनो हागोन। दिनै आनसलिकआव लिस्ट लानाय जागासिनो दङ। नोंथांमोना आनसलिक थांनानै गुदि बाथौ बोरलि धोरोमनि आनसलिकआव थांनानै फैनो गोसोब्ला नोंथांमोना लिस्टखौ दानिफ्रायनो दैखांनो हागोन। लिस्ट दैखांनानै नोंथांमोना नैबे संकस दैसा सेराव फैनानै नोंथांमोना बाहागो लाफैनो हागोन। बेवहाय गोबां रोखोमनि गाजा गोमजायै फालिनाय जागोन। सानब्रैनि हाबाफारि लानाय जादों। नोंथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आरो मेलखौ गाजा गोमजा जाफुंसार होनो थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय आरो नोंथांमोना जोंखौबो लोगो मोनगोन लोगो हमनो हागोन जाहाथे नोंथांमोना गोजोन मोनो। आरो नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो सारा मुलुगावनो गोसारहो बयनोबो शेयार खालामनानै हो जाहाथे गासिबो साफ्रोम बर' सुबुंफ्रानो एबा गुबुन हारिनि सुबुंफ्रानो मिथिहैनो हाथों आरो बे मेलाव बयबो बाहागो लाफैनो हाथों। नोंथांमोननिसिम बेखिनियावनो खावलायहरनाय जाबाय। नोंथांमोना बेवहाय लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोनखौ आसा मिजिंथिबाय। जै बोरलि बाथौनि जै गुदि बाथौनि जै खुलुमबाय। गोजोनथोंसै रायजो राजा नोंथां।